Hello guys, welcome back to my channel. Asa खालामबाय नोंथांमोना बयबो मोजाङै दङ नङा होमबा? मोजां दंथ'यो। ओमफ्राय जोंबो दायो मोजाङै दं बे समाव। ओमफ्राय गामि गामि एकदम हाबलागासिनो नङा होमबा? PM किसाननि ओरैबायदि खामानि माने KYC औ माने IPPB माने पस्ट अफिसआव एकाउन्ट खुलिनांगौ आरो किसुमाना सोरबा KYC होनांगौ आरो PM किसाननि। ओमफ्राय दा जोङो एकदम मानसिनि न'खर न'खर हाबलागासिनो दङ। दिनै खै थारिखमोनलाय? दिनै 26 तारिख। दिनै 26 तारिख जाबाय खिन्थु 29 तारिखनि गेजेराव फिनिश खालामथारनांगौ होनना बुंदों। दा बेखायनो जोङो न'खर न'खर हाबग्लुंगासिनो दङ। जों दा बावैसो नैबे बेरुल सुत्रधर होननाय 1 नं सथला नांगुरिनि बिनि न'आव हाबनानै फैबाय। नाथाय रावबो गैया न'आव। मबाइल नाम्बारबो गैया। ओमफ्राय दायो जोङो खाथिनि सासे मानसिनि मबाइल नाम्बार लानानै फैबाय। दा मोनाफ्राव खेबसे कल खालामसै आरो मा अबस्थायाव दङ मानसिया। बे बेरुल सुत्रधर होननायनाव खेबनै जाबाय थांनाया। खेबसेयाव लोगो मोनदों माने सोंनायाव एकाउन्टखौ खुलिसिगोन होननानै बुंदोंमोन। खिन्थु दिनैबो खबर गैया दिनैसिमबो। दा दिनै जों बिथांजों आंजों थांनानै फैबावबाय आरो। ओमफ्राय दा सोर सोर एकाउन्ट खुलिनांगौ बाखि दङ बिथांमोनखौ जोङो नागिरगासिनो। खबर लालांगोन आरो जोङो 29 तारिखनि गेजेराव जिखिनि हायो माने बिथांमोनखौ जोङो मावहोनो नाजाथारगोन आरो नङा होमबा? ओमफ्राय KYC खालामनांगौआथ' फ्राय जोबखाबायानो। अब्लाबो जायफोर साफा सानै दङ बिथांमोनखौ जोङो मावहोगोन आरो नङा होमबा? थ' आं बेखौनो बुंनो सानो आंनि बे चेनेलनि गेजेरजों माने जायफोर बिथांमोना PM किसाननि KYC खालामनांगौ दङ बिथांमोना गोख्रैनो CSC सेन्टाराव बा गावबा गावनि मबाइलजोंनो KYC खौ खालामनानै लानो हागोन। दा बिथांमोना 29 तारिखनि गेजेराव गोख्रैनो इमिडियेटैनो जाहाथे PM किसाननि KYC खौ खालामनानै लायो आरो जायफोर बिथांमोना माने एकाउन्ट खुलिनांगौ दङ पस्ट अफिसाव बिथांमोना एकाउन्टखौबो गोख्रैनो 29 तारिखनि गेजेराव जाहाथे खुलिनानै लायो। खुलिनानै लायोबासो बिथांमोना जेखिनि PM किसाननि मोननांगौ रां नङा होमबा 2000 एमाउन्ट बेखौ मोनगोन आरोखि। दा बेखायनो 2000 एमाउन्ट माने जिथुनाखि PM किसाननि माने इनस्टलमेन्ट बेखौ मोननो थाखाय बिथांमोना KYC आरो पस्ट अफिसनि एकाउन्टखौ खुलिनानै लानांगोन आरो। दा बेखायनो जायफोर बिथांमोना माने दासिमबो बानायनानै लायाखै बिथांमोना गोख्रैनो गावबा गावनि PM किसाननि KYC आरो IPPB एकाउन्ट माने पस्ट अफिसनि एकाउन्टखौ गोख्रैनो खुलिनानै लानांगौ नङा होमबा? औ। खिन्थु खुलिनायनि आगोल मोनसे खोथा दे गाइसफोर आबादारि बिथांमोन नोंथांमोना ओमफ्राय दा खोथाया जाहैबाय खुलिलाबायबाबो जानाय नङा खिन्थु नाम थानांगोन आरो जायफोरा लिस्टआव दङ खालामनांगौ लिस्टआव दङ पेन्डिं लिस्ट जानानै दङ माने सोरबाया KYC नि लिस्टआव थागोन नङा होमबा? KYC बानायनांगौनि लिस्टआव थागोन आरो सोरबाया पस्ट अफिसनि एकाउन्ट खुलिनांगौनि लिस्टआव थागोन। बे बिथांमोनासो खिन्थु बेखिनि खामानिखौ मावनांगोन आरोखि KYC आरो PM किसाननि जिथुनाखि पस्ट अफिसनि एकाउन्ट बे मोननै खामानिखौ मावनानै लानांगोन आरो। खिन्थु जायफोरनिया लिस्टआव गैया बिसोर खिन्थु बानायनाङा दे गाइसफोर। बेखौ क्लियार होनाय जाखाबाय जोङो नङा होमबा? थ' गाइस दिनै भिडिअ'आ बेखिनियानो आरो बे भिडिअ'खौ बेसेबां हायो नोंथांमोना शेयार खालाम जाहाथे गासिबो आबादारि बिथांमोना मिन्थिजोबो आरो नुहैजोबो आरो। थ' बाय नङा होमबा?